खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया क'क्राझारनि डिसि मानाव गेदेर बरनालि देखाया गारि मटर जाब्रबथाय जानाय आरो लामा रैखाथिनि सायाव खुंनाय मोनसे मेलाव बिबुंथि लाखिनानै बाथ्रा बुंदों दि बांसिन गारिनि जाब्रबथायानो ट्राफिक रुल्सफोरखौ मानियैयाव जायो। बाइक सालायनाय समाव हेलमेट हमथारनांगौ, मानोना हेलमेट हमग्राफ्रा एक्सिडेन्टफोर जायोब्लाबो जिउआ रैखाथि मोनो होनना बिथां डिसिआ फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथां मानाव गेदेर बरनाल देखाया न' हेलमेट न' पेट्रल एबा हेलमेट गैयाब्ला पेट्रल गैया मिशनखौ मोजाङै सामलायनो थाखाय क'क्राझार जिल्ला पुलिस बिफानखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया मोनसे एग्जिकिउटिभ मिटिंआव भारतनि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदिआ गासिबो भारतनि बिजेपि राजखान्थि हान्जानि मावथिफोरखौ 2024 मायथाइनि लक'स'भ बिसायख'थि सिमाव हादर आरो रायजोनि जौगानायनि थाखाय गोसो होसारनानै हाबा मावनो खावलायदों आरो भारत हादरनि जौगानाय आरो सोलायनायखौ भारतनि गासै सुबुंफोरनो मिथिसार होनो खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि 2024 मायथाइनि लक'सभानि बिसायख'थिनि समा 400 दिनल'सै होनना बिथाङा फोरमायबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया मेघालयआव लुफुंजानाय मेघालय हादरसानि गिबि इन्जिनियारिं कलेजखौ मेघालयनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर कनराड के सांमाया बेखेवना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे इन्जिनियारिं कलेजखौ 26 कौटि रां बाहायनानै लुफुंनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव दावहाखौ खोनानो मोननाय नंला, मानोना पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिया भारत सरकारजों सान्थिनि सायाव सावरायनो थाखाय खोथा होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया दुबाइआव जानाय मोनसे जथुम्मानि खौरांगिरिनि इन्टारभिउ लानायाव पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर शहबाज शरीफ बिथाङा फोरमायदों दि बिथाङा भारत सरकारजों गोजोननि सायाव सावरायनो जोबोद गोसो जादों आरो बिथां पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिया इउनाइटेड आरब इमिरेट्सनि हादरगिरि शेख मोहाम्मद बिन जायेदखौबो भारत सरकारजों गोजोननि सायाव सावरायनो खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव बलामगुरियाव गोदानै लुफुंजानाय इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युटखौ बेखेवना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां मानाव गेदेर प्रमद बर'आ फोरमायदों दि बे फसंथाना बिटिआरनि बयबो रायजोफोरनि सम्पद, बेनिखायनो बे फसंथानखौ मोजाङै जोथोन लानो थाखाय सामलायगिरिफोरखौ खावलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि बे फसंथानाव थाखो 10 निफ्रायनो टेकनिकेलनि ट्रेनिं लानो हागोन आरो एचएस पास जानानै थानाय एबा ग्रेजुवेट जानानै थानाय फरायसाफ्राबो मोजां ट्रेनिं लानानै गावनि केरियारखौ दानो हागोन होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर'।